थांनाय दं बिथाङा आंखौ लांनो फैबाय दङ बिथाङा फैनो बाखै नावनसिथायनो फैबाय जानांगौ फैबाय बिथाङा फैबाय नै बिथाङानो बेखौ नोंथांमोना नुबा सिनायगौबो जानो हागौ बेनो आंखौ लांनो फैनाया मा एफा गोबावब्रा एफा गोबाव माने दासो न'निफ्राय आरो ना माने एसे गोबाव जादों गुरायदो थ' बेनो रायजोफोर कैलास इउटिउबार कैलास आर्केयालाय आर्केया दा न'आव दंहैयो नेगासिनो दोङो दा जों बिथांनि चेनेलखौ बेसे साबस्क्राइब लाइक खालामना हो दा जों माबायाव थांबाय दं थ' गासैबो लामाया एसे गाज्रियानो स' जों दाखै मोनहैसिगोन दासान्दि थांबाय दङ जों दा सोरखौ लोगो हमनो थांगोन बेखौबो मिथिया स' जों थांबाय थादो नायनोसै सोरखौ लोगो हमनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा बेरासर मोनफैबाय बहा थांगोन दा Bus stand. आधा घन्टासो नांगोन रेस्टुरेन्ट गोदान खुलिदों आंनियाव थांगासिनो आंनो थाङाखैनो माने थांगासिनो दं एसे खमायथार ओंखाम जादों नेगोन दे बास स्टेन्डआव थानो खिथादो जोंखौ थौ बास स्टेन्डआव लागै थौ ओइ मबा रेस्टुरेन्ट गोदान खुलिदों ना बेयाव फैनो दा जों बेवहाय बास स्टेन्डआव नेफैबाय स' बि बयस बास स्टेन्डआव नेनाय खिन्थादों बेखौ दा बास स्टेन्डआव नेना दं स' बियो दसे थानानै फैसिगोन बैथिंनिफ्राय दसे नेनोसै बेखौबो नामा जों दिनै फाइनेलि बि बयसखौ लोगो मोनफैबाय स' बि बयसआ बेयावनो दङ बेनो बि बयस मोजां नायना ला रायजोफोर बि बयसआ बेनो भिडिअ गोदान बानायथ'वाखै दासान्दि गोदान आंना मबाइल गाज्रि जाना दङ नुगोन ना उनावबाबो नुगोन नाजाथाराखै नाजाबाय था बिरादनो ओमफ्राय आदा लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों बिराद मोजां लोगोफोर बोरैबा मोनसे बुङो ना जे बुंना लाय जे जेरैबायदि बुङो जे 1 हेलो फ्रेंड्स वेलकम बैक बी बॉयज नहीं तेरे चैनल का नाम क्या है पावर बोडोचा वेलकम बैक पावर बोडोचा यूट्यूब में आप सब अरे क्या बोलना चाहिए था
हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक फॉर फोटोसा यूट्यूब चैनल में आप सबको स्वागत करते हैं. ओके, थैंक यू वेलकम वेलकम. पुरी जानोसैलै नै पुरी बिदि पुरी मा होनोमोन परथा ओमफ्राय आरो नै चाउमिन जादों सावमिन. बिथांनि माबा कुल नङा माबा आइसक्रिम माबा माबि इदिनो आरोना जायखिजाया. दे लोगोफोरजों इंराजफोरा नाम होनाय नालाय बावगारलाबाय, बर'फ्रा होनायबो गोसो थागौमोन. एसे जाग्रोना लानोसै नास्ता खालामनोसै उनावफोर नुफिनलायगोन आरो. उदै थान्दानि आंनाथ' मोननै जाबावसिगोनसो. देन्जारसलै जानायाव जानांगौ स्टाइल महर जानायबा जानायाव गारनाङाब्रा जाखानांगो. जानो हालिया नामाब्रा नोंनि बेखौ? बेखौ जाना सोलाबदों आं. थाव गोजा बुस्थुआ. लागाव जोंनिफ्राय बेखौ जायै जायै थांसै खोमा. थांनोसै. नङाबा जागोन निजा. इनो गोनलै फै थौ. लेभेल दिन्थिगारदों आङो. लेभेला जादों दा आंना. दे थिगानो लेभेला जादों थ' बिथांखौबो सापर्ट होबाय था. बिरादनो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोगासिनो. मा भिडिअ होयो नोङो? आङो ओरैनो बायदिसिना फानि ओमफ्राय आरो बायदिसिना भिडिअ बाय ओरैनो आरो बाय माबा ओरैनो माबा माबि भिडिअ होयो बायदिसिना फानि फुना. थ' साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम. भिडिअखौ मोजां नाङाबा डिसलाइक हो, आनसाबस्क्राइब खालाम, साबस्क्राइब खालामना. भिडिअखौ मोजां नाङाबा लाइक शेयर कमेंट जो भी हो वो कर देना एंड सब्सक्राइब जरूर करना. अच्छा लगे तो यस है कि नहीं? थैंक यू. तो कोशिश करते रहो. थैंक यू. थांनायनिखौ जों दा थांलांसै. लोगो मोनना बिराद गोजोननाय मोनबायब्रा. थेंक इउ नोंथांमोनखौबो. थ' बिथांनोसै दे बॉयस बाय बाय बाय. फिर कभी अ मिलेंगे. बाय.